खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सोलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों हाग्रामा महिलारि नब कुमार सरेनिया आरो लोगोसे जिना हारिनि बागै माखासे खोथा सावरायगोन। हाग्रामा महिलारिया पाम गैयै मोनसे बिलुन, बार सोयोब्लाबो एबा पाम सोयोब्लाबो पामा एबा बारा थाला होननानै बुंदों बिथां नब कुमार सरेनिया। आच्छा जानोबो हानाय, मानोना बे हाग्रामा महिलारिया मा बुंगोन मा बुङा बिनि खुगायाव जेबो राव थाया। माखौ बुंनांगौ माखौ बुंनाङा बेखौ रायजोफोरनि सिगाङाव मोजांहाय फोरमायनानै होनो रोङा। हाग्रामा महिलारिया डिनारखौ एबा मोनानि ओंखामखौ माब्लाबाबो जाया होननानै दावराव दावसि फेसबुकाव सावरायलायगासिनो दं। गैयाब्ला जामारना जामारा बेखौ मोजाङै थि मिथिनाय जायाखै। जोंनि क'क्राझारनि एमपि एबा अबरनि लिडार बिथां नब कुमार सरेनिया हाग्रामा महिलारिखौ डाइरेक्ट सोंखारिदों आरो लोगोसे प्रमद बर'खौबो सोंखारिदों। जोंनि बिटिसिनि इलेक्सना फैनो बारा गोबाव गैलिया। बेहाय जुदि बर'जों बर' खौसे गैयाब्ला गुबुन हारियासो देरहागोन। आरो लोगोसे बुंबावो, जुदि हाग्रामा महिलारिया एबारनि इलेक्सनाव जेनो अब्ला हाग्रामा महिलारिया जेलाव एबा जोबथेसालियाव थांनांगोनबो जानो हानाय होननानै बिथां नब कुमार सरेनिया बुंना लायो। आच्छा दा जियानो जादोला निर्भयाखौ जिनाहारि खालामग्रा 7 दुथांखौ 20 मार्च खालि फासि होनाय जासिगोन आरो बे 20 मार्च खालि फासि होनाय जागोना रोखा होननानै फोसावनाय जादों। लोगोसे निर्भयानि बिमाया फासि होनायखौ जुदि सरकारा नायनो होयो अब्ला निर्भयानि बिमाया फासि होनायखौ नायनो थाखाय राजि होननानै निर्भयानि बिमाया बुंना लादों। नाथाय जोंनि बे भारत हादराव फासि होनायखौ माब्लाबो नायनो होनाय जाया आरो बेखौ नायनो मोनगोना गोब्राब। दा बेनिखायनो निर्भयानि बिमाया बे 7 दुथांखौ फासि होनायाव नायनो मोनाबो जानो हानाय। बेखौ 20 मार्चनि उनाव आपडेट मोननाय जागोन। नाथाय 20 मार्च खालि फासि होगोना रोखा जाखाबाय। रायजो राजा नोंथांमोना सोंहरगासिनो दंमोन दाख्लैबो बिनि उनाव माब्ला होनाय जागोन होननानै नोंथांमोना गोबां मानसिफोरानो सोंहरबाय दंमोन। दा बेनिखायनो दिनैनि बे भिडिअ'आव आङो लगायनानै होफाबाय। निर्भयाखौ जिनाहारि खालामनानै बुथारग्रा 7 दुथांखौ 20 मार्च खालि फासि होनाय जागोन आरो बे दिनखालि फासि होनाया रोखा जाखाबाय। नोंथांमोना दिनैनि भिडिअ'आव गोबां खोथा मिथिबाय जानांगौ हाग्रामा महिलारि नब कुमार सरेनिया आरो लोगोसे जिनाहारि खालामग्राफोरखौ मा खालामगोन मा खालामा गासिबो खोथाखौनो। दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।